যত মিডিয়ার ন বেলেকেন হামবাইরো তিনি অজরাও চুন লগরিমান বাগৈ जों दिनै चिनि रामचंद्रघाट एडीसी कन्स्टिट्युएन्सि बिसं खबजाक चिनि पागलाबारि एडीसी विलेज कमिटि बिसं खबजाक चिनि सनखला कामिओ चिनि पागलाबारि एडीसी विलेज कमिटि लवाजिजाक कायसा जॉइनिंग पान्डा खलाइका चिनि अ जॉइनिंग पान्दावो चिनि रामचंद्रघाट तो तिब्रामथर कार्य गुबुन पार्टी खाने बिसि गैथा खरसा खरंनै दंमानि बेबा जों खरसा खरनिबान जों लगिनांगौ बर खरसा खरनिबान दं बर बचिनि ताखौ चिनि बुखौ जों पार्टीनि तर्जे जों जातिनि तर्जाखौ चिनि बुबागर हले जों सावो आबन बागै जों चिनि बिजेपि खायतंनाय सिबिएम खायतंनाय दिनै 15 फेमिलिनि दिनै 32 वोटार्स बर दिनै जॉइन खेबायका बर जों खाबाय खबाय लामसुको ते फाइनाय जरावो ते गोबां मा जे आमसायो जे खरनि खरताम कामिरगो जे आईपीएफ ति खाने पांथों दिनै बिजेपि खाने पांथों दिनै कांग्रेस खाने पांथों दिनै सीपीएम खाने पांथों जत चिना आमसे लुखरो जों खाबाय खबाय लामसुबै दङ फाइनाय जते फाइनाय चिनार खरनि खरताम दंबार जों बर खरनि खरतामनो जों लगिनांगौ तांखाय जों जत तिप्रासा जों जत बुबाग्रा अहानि बसा जों पालके जों सालनुनान बगै जों जत लगियोना आन बगै दिनै चिनाव फाइ मानजा फाइनाय जत आनि रांसानि ताखते बुक्सनो आनि अकरा साकरना आनि मा फासङो बर खाबाय खबाय लामसु हामबाय